गेले जासिबाय दिनैनि अलंबार काप टुर्नामेन्ट 2017 नि दैदेननाय जोंहा दैदेनगिरि मन'गिरि आलासि आरो फोरबोखौ दैदेननाय जोंहा मानगोनां दैदेनगिरि आरो फोरबोआव दिनै बाहागो लाफैनाय गासिबो आंनि अनजालु अनजाला बिनानाव फंबाय my beloved fans what I can say thank you so much बिथांमोना इसेबां सानदुंबाबो माने आंनि थाखाय आंखौ अननानै माने बिसिम जमा जाफैदों आं सानाखैमोन इसेबां जे गिदिर डेनर जायो बेहाय वाव अमेजिं आंथ' लामायाव फैनानै सरप्राइज खालामदों माने शक आं मालाबाबो एक्सपेक्ट खालामाखैमोन जे इसेबां जे क्राउडेड जायो बेहाय Thank you so much. आं खोनानो मोनदों जे last time while opening जोंहा मासुम बिनानावमोन फैदोंमोन एक्चुअली दा डान्स पारफर्मेन्स मोनसे होगोन आं गावखौनो गाव मासुमजों कम्पेयार खालामनो हाया she is a star really थेवबाबो आं नोंसिनि थाखाय एसे नाजागोन आं एसे रिहार्सेल खालामनानै फैदों थेवबाबो आं फुल्लि टाइम रिहार्सेल खालायो इसेबां साफिसियेन्ट टाइम मोनासै बेनिखायनो एसे जायाबाबो नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय थेंक इउ बे समाव जोङो लिपिका ब्रह्म बर'नि एक्ट्रेस बिथांनि मोसानायखौ जोङो नायनोसै रायजोफोर बयबो नायनानै लादों Pero
Oke,